खुलुमबाय लोगोफोर बड' टेक चेनेलाव नोंथांमोना दिनै खोन्थागोन हाई ट्रान्सलेट एप बे एपखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव मोनगोन बे एपखौ नोंथांमोना इंलिश रोङियाव बाहायनो हागोन मानोना बियो इंलिशनिफ्राय हिन्दीआव ट्रान्सलेट खालामो खनसेल' थुनायाव जोबोद इजि नाथाय आं बे भिडिअखौ सिगाङाव बानायखांबायमोन मानोना आं सिगां एडिट खालामनाया जायाखैमोन आरो आङो मिउजिकखौ बारा होद्रायदों साउन्डखौ ओमफ्राय आंनि रायलायनायखौ खोनायाखै आरो जेबो बुजिनो मोनाखै ओमफ्राय कमेन्ट खालामदोंमोन नालाय मानसिफ्रा बेखायनो आं बे भिडिअखौ गोदानै बानायनाय जाबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायदो अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंथांमोना आङो मबाइल स्क्रिनाव देखायनोसै टाइमखौ गोलाव खालामालासेनो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना बेनि थाखाय प्ले स्ट'रनिफ्राय मोनसे एप इनस्टल खालामनांगोन बे एपनि नामा हाई ट्रान्सलेट आङो प्ले स्ट'रखौ अपेन खालामसै अपेन खालामबाय आङो अपेन खालामनायनि उनाव नोंथांमोना बेयाव सार्च खालामदो हाई ट्रान्सलेट आङो सार्च खालामबाय नैबा बेनो आङो इनस्टल खालामखानानै दोनदों नोंथांमोननो देखायनो थाखायल' आङो दा माबादों नोंथांमोना दा बेनिफ्राय अपेन खालामनानै देखायनोसै नोंथांमोना डाउनलड खालामनानै लाग्रोदो बेखौ नोंथांमोना भिडिअखौ अननानै मोजाङै फल' खालाम आं फारि फारि बुजायलांगोन नोंथांमोना स्किप दा खालाम अननानै जोबजासे नाय अपेन खालामबाय आङो अपेन खालामनायनि उनाव बेबायदि नुजागोन आरो ओमफ्राय बेखौ एलाउ खालामना होदो मोननैखौबो एलाउ खालामबाय आङो एलाउ खालामनायनि उनाव गेट स्टार्टेडआव क्लिक खालामदो गेट स्टार्टेडआव क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन बाव फोरोङो आरो बेखौ माबोरै अन खालामनांगौ दा आं नोंसोरनो देखायनोसै बेखौ एक्सेप्टेबलिटियाव क्लिक खालामदो क्लिक खालामनायनि उनाव हाई ट्रान्सलेटआव क्लिक खालामदो बे हाई ट्रान्सलेटआ फार्स्टआव अफ थायो नालाय बेखौ अन खालामना होनांगौ आरो आंना नैबे गाहायाव दङ हाई ट्रान्सलेटआ नोंथांना बेलेगावबो थानो हागौ आङो बेखौ क्लिक खालामबाय क्लिक खालामनायनि उनाव बेखौ एनेबल खालामदो एनेबल खालामनायनि उनाव बेखौ अके खालामना होदो अके खालामबाय ओमफ्राय बेनि उनाव बेक खालामनानै फैदो बेक खालामदो बेक खालामनायनि उनाव नोंथाङा नैबे नेक्स्टआव होदो नेक्स्टआव होनायनि उनाव डान खालामदो डान खालामबाय डान खालामनायनि उनाव गेट स्टार्टेडआव क्लिक खालामबावदो क्लिक खालामबाय ओमफ्राय नोंथाङा नैबेयाव खनसे क्लिक खालामदो ओमफ्राय नैबेखौ इंलिशखौ हिन्दी खालामदो नैबेखौ फार्स्टनिखौ बेखौ हिन्दी खालामदो ओमफ्राय नैबे सेकेन्डनिखौ इंलिश खालामदो अब्लाना बे जाबाय आरो सेटिंआ जेबो खालामनांला बियो इंलिशनिफ्राय हिन्दीआव ट्रान्सलेट जासिगोन आरो बांला दं बेलेग बेलेग बड'आ गैया हिन्दील' आरो दा इंलिशनिफ्राय हिन्दी ट्रान्सलेट जासिगोन बेयो अफ आरो बेयो अन बे अन खालामबाय बाव जेबो सेटिं खालामनांलाबो जाबायबो ओमफ्राय आं बेक खालामनानै नोंथांमोननो मोनसे मेसेज देखायनोसै बेखौ माबोरै खालामो नोंथांमोननो जास्ट मेसेज देखायनोसै आं जिखुनु मोनसे मेसेजखौ ट्रान्सलेट खालामनानै देखायनोसै आङो नैबे जिअ'नि मेसेजखौ देखायनोसै आं नोंथांमोननो नैबेखौ ट्रान्सलेट खालामसै आं बेखौ ट्रान्सलेट खालामनो थाखाय नैबेखौल' एसे ओरैजाय बोबोनांगौ नैबेखौ नैबे खनायाव दंना नैबेयो बेखौ ओरैजाय बोनानै नैबेयावल' होनांगौ आरो नैबे सायावल' ओरैजाय होदो अबेखौ ट्रान्सलेट खालामो बेयावल' होदो नै ट्रान्सलेट जाबाय बियो इंलिशनिफ्राय हिन्दीआव ट्रान्सलेट जाबाय आरो बेयो खनसे क्लिकआवनो आरो बेयावल' नङा मेसेजखौल' नङा नोंथाङा वाट्सएपआवबो खालामनो हागोन टुइटार मेल गासिबो नोंथांनो आं वाट्सएपआव जिखुनु मोनसे खालामना देखायनायनि वाट्सएप अपेन खालामबाय आङो खालामनायनि उनाव जास्ट नोंथांमोननो मोनसे मेसेज देखायनोसै आं नैबेखौनो आं नैबेखौ ट्रान्सलेट खालामसै नोंथांमोननो देखायनो थाखाय नैबेखौल' ओरैजाय बोबोबावदो बेयावल' होदो सायावल' नुबायना नोंथांमोना अट'मेटिक ट्रान्सलेट खालामो वान क्लिकआवनो जोबोद मोजां बे एपआ नोंथांमोना आरो मेलावबो खालामनो हागोन नोंथांमोननो मेलखौबो देखायनो आङो जिमेलाव फैनानै आं देखायनोसै नैबेबो इंलिश नालाय आं बेखौ नायनोसै देखायनोसै ट्रान्सलेट खालामनानै नोंथांमोननो नुबायना माबायदि ट्रान्सलेट जायो जेरावबो नोंथांमोना जे इंलिश बुजियाखैब्ला बेखौल' अन खालामदो ओमफ्राय बेयाव होदो ओमफ्राय अट'मेटिक हिन्दीआव ट्रान्सलेट जागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुबा लाइक खालाम दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै भिडिअ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ